मुंख्लंफोरनि मुङाव होनाय जादों ओमफ्राय एबसुनिफ्राय होदों खेलाखौ बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय दा आङो दंफैयो जाहैबाय खैला मैला बाजारावहाय बेनो सेरावहाय आरो बियो जाहैबाय बास्केट बल गेलेग्रा बे नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्राय बेयावहाय फुटबल मेट्चबो जादों आंथ' मिथियामोन आङो गुबुन जायगायावसो थांनो फैदोंमोन नाथाय आङो बेखौ हरखाबसो बेयाव फैनानै मिथिफैनाय जादों बेखायनो आङो दा ससे ब्लग खालामनो सानदों बेयावहाय माने अल निसिमा मुंख्लंफोरनि मुङावहाय होनाय जादों खेलाखौहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आङो देखायलांनोसै नोंथांमोननो मा मा नुलाङो आरो सोर जेनो सोर देरहायो प्राइजखौ आङो खोनानो मोन्दों देरहानाया 15 ओमफ्राय जेननाया 10 ओमफ्राय लोगोसे ट्रफि दंफायो बेनो आरो लोगोफोर आङो प्राइजखौ नोंथांमोननो खिन्थाबाय ओमफ्राय दा गेलेगासिनो दं बल खेलायाव नै आं मोनफैस्लाबाखिसै माने आं लेटसो फैखादोंमोन आङो बेयाव फैनायनि टारगेटआ गैखायामोन मिथिखायामोन खेलाखौनो ओंखायनो आङो दा बेयाव फैनाय हिसाबैहाय एसे देखायलांनोसै आंबो बेयावनो थागोन नालाय बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो एसे देखायलांनो साननानैहाय बे ब्लगखौ शुट खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो खैला मैलायावहाय दिनै फुटबल बादायनाय होनाय जादों मुंख्लंफोरनि नामाव जोंनि निसिमा एरियानि मुंख्लंफोरनि मुङावहाय होनाय जादों दा बेनो दिनैहाय अपेनिं आरो मुंख्लंफोरनि मुङाव होनाय जादों ओमफ्राय एबसुनिफ्राय होदों खेलाखौहाय दा खेलाया दिनैनिफ्राय स्टार्ट मोनसेयावहाय दिनावहाय खेला मोननै नामा दाबो मोननै गाननाय नुदों आंथ' बारा मोजां मिथिला दा गेलेफुगासिनो दं खेला मोनसेया Abab! Jawaharlal Nehru Stadium. Oमफ्राय माबायदि मोनखो फैनानै मोजाङानो मोजां आं खौरां गैयामोन ओमफ्राय ओरै थांनांगौ दं नालाय फैबाय ओमफ्राय दा बबाव बाजाराव मानसिफ्रा खिथालांबाय बेयाव खेलायाव थांले होनबाय नालाय नायहैब्रबनायसो लांनानै फैबाय आङो दे मोजाङानो जादों मोजां मोनबाय खुसि मोनबाय नोंखौ लोगो मोननानै आरो
गोबां मानसि नायलादोंमोन उनजोंबो लामानि फैसा नावजोब्बाय स्टुडिअ हाबफैयाखिसै टिकेट खेला ना माथो टिकेट खेला ना माथो टिकेट जास्ट मार्टियार्सनि माने मुंख्लंफोरनि नामैहाय मोनसे होदो आरो हेल' सानजा सा खनाजों बल थरसे दंहैयो बेखौ इउनिटखौ लाबोनो थाखाय खावलायबाय अफिससिम बलखौ लानानै फैदो
जावलिया टिमा देरहाबाय ओमफ्राय दैमालु टिमा जेनलांबाय आरोना दा बेनो लोगोफोर दा बे ससे ब्लगखौनो आं नोंथांमोननो देखायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो हायोब्ला शेयार खालामदो नोंथांमोननि लोगोनो आङो गाबोन थांगासिनो दङ मानास मा नाम होनदोंमोनथाय बावलायलांबाय बेनि ब्लगखौबो नोंथांमोना नायनो रेडि जानानै थादो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय